गसाइगावआव नंखाय सनानि नावजों लोगोसे सासे सुबुंखौ पुलिसा हमो। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमा सिंनि धावलिगुरियाव थांनाय 11 मे बुधबारनि हराव पुलिसा सेबनानै नंखाय सनानि नावजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हायो। पुलिसा हमनो मोननाय सुबुङा लखिमपुर जिल्लानि बिहुपुरिया थानानि सिङाव थानाय सनापुर गामिनि नुरजामाल आली होनना पुलिसनि फारसेनिफ्राय मिथिहोदों। मख'नो गोनां बाथ्रादि मोनसे स्रोद सुलुंनि बिथा खालामनानै गसाइगाव पुलिसनि मोनसे हानजाया धावलिगुरि गामियाव सेबनानै 2 किल'ग्राम लिरथायनि नंखाय सनानि नावजों लोगोसे नुरजामाल आलीखौ हमनो हायो। गुबुन फारसेथिं नंखाय सनानि नावखौ उरिष्यानिफ्राय फैनाय सासे सुबुंनो फाननो थाखाय लखिमपुरनि रकमान आलीया हरदोंमोन होनना हमजानाय नुरजामाल आलीया फोरमायदों होनना पुलिसनि फारसेनिफ्राय मिथिहोदों। আমি ৰখি আছোঁ একেলগে আহিম মই বাৰে বাৰে দুটা দিন আৰু বোলো আহিব পাঠক আহিব পটককৈ তাৰ লগত যোৱা চাই গম পালোঁ কাম ধৰি আহিম মইতো নাজানো আপোনালোকে লৈছে নে নাজানো। লৈ গ'ল নেকি তালৈ গৈছে তাক সুধিছে আহিছে ভিডিঅ' দিওঁ আমি লাগিলে চবকে দিওঁ।